लोगोफोर बे खेबाव नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लानाय जादों जे भारतनि 5 इयार्स प्लेनिं बा बोसोरारि बिथांखि 5 इयार्स प्लेनिंनि सोमोन्दै दिनैसिम मा दङ बेखौ नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लानाय जादों। दा बेनिफ्राय मोनफ्रोमबो कुइसन मोनफ्रोमबो कम्पिटिटिभ एग्जाम एन्ट्रेन्स आरो नङाब्ला मा होनदों इन्टारभिउ मोगा-मोगि सोंनाय बेफोराव बे 5 इयार्स प्लेनिंनिफ्राय नोंथांमोननाव सोंनाय फैबाय थायो। जा मोनफ्रोमबो एग्जामाव मोनसे नङा मोनसे कमन गोग्लैबाय थायो। दिनैसिम फार्स्ट 5 इयार्स प्लेनिंनिफ्राय जागायजेननानै दिनैसिम 12 इयार्स जाबाय, 12थि 5 इयार्स प्लेनिं सौफैबाय। बेनिखायनो बेनिफ्राय मोनसे नङा मोनसे स्टेपखौ बाहाय जोङो हय जानो हागौ बियो फार्स्ट नङाबा सेकेन्ड बेखौ सोंनो हागौ होनदों। दा बिनि सिगां बेनिखायनो नोंथांमोनहा बेखौ भिडिअ नायजोबलांनो गोसो दंब्ला जोबजासे नायलां, स्किप खालामनो नाङा, जाहाथे बारस'लाङा बेनि थाखाय स्किप खालामनो नाङा। आरो नोंथाङा दानो लाइक खालामनानै दोन, जाहाथे नोंथांनि लाइब्रेरियाव थायो आरो बेखौ गोसोब्लानो नायफिनबाय थानो हानाय जायो। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना फार्स्ट नायजेननानै मोजां मोनोबा बेखौ लाइक खालामनानै दोन आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे नोंथाङा भिडिअखौ नायनानै बावलाङा। अब्ला लोगोफोर बिनि सिगां 5 इयार्स प्लेनिंआ माखौ होननानै बुङो बेखौ जों सुंथाबै खिथाग्रोनो आखायाव लादों। जे 5 इयार्स प्लेनिंआ जाहैबाय जोङो उदांस्रि मोनखांनानै इन्डिपेन्डेन्ट जाखांनानै उनावहाय जोंनि भारत सरकारा भारत हादरखौ सालायलांनो थाखाय 5 बोसोरारि बिथांखि लादों। 5 बोसोरजों सामलायलांबाय थायो। बेनिखायनो बे 5 इयार्स प्लेनिंआ बाहाय फैदों जे भारत हादरखौ सासे मन्त्रि आफादा मोनसे मन्त्रि आफादा 5 बोसोर एबा 5 इयार्सल' सामलायनो मोनो। बे सामलायनायाव मा रोखोमै सामलायलांगोन बेखौ सिगांसिन प्लेनिं खालामनानै लानाय जायो। टार्मआ जिहेतु 5 इयार्सल' बेनिखायनो प्लेनिंखौबो 5 इयार्ससिमल' लानांगौ जायो, जाहाथे नेक्स्टआव गोदान सरकार फैयोब्ला गोदान मन्त्रि सभा फैयोब्ला बिसोरो गुबुन गावसिनि बादिजोंसो प्लेनिंजोंसो थांगोन। बेनिखायनो बैसोरनि प्लेनिंआ आलादा जायो। बेनिखायनो 5 इयार्स प्लेनिं बाहाय 4 जानो हाया, 7 जानो हाया। नाथाय माब्लाबा 2 इयार्स प्लेनिं मोननो हागौ, माब्लाबा 3rd इयार प्लेनिंस मोननो हागौ एबा 3थि बोसोरारि बिथांखि मोननो हागौ। अब्ला बेयो मानो जायो जे सरकारनि सायाव सोनारनानै बेयो जायो। सरकारा माब्लाबा 5 इयार्स टार्म खुंनो हायाब्ला बेयावनो बायोबा 2 इयार्सआवनो जोबोब्ला बे 2 इयार्स प्लेनिं बेनाव जागोन। बेनिखायनो नोंथांमोना जोंनि भारताव बेबायदिबो जाबाय हिसाबै बेयाव 2 इयार्सबो जों मोननो हागोन। बेनिखायनो आन्दायनो नाङा, बेनिखायनो आं बाहाय खोन्थाखानाय जाबाय। अब्ला नायलांदो जोंनिया दानिया फार्स्ट 5 इयार्स प्लेनिं गिबि 5 बोसोरारि बिथांखिया माब्लानिफ्राय माब्ला जाया। दा बेखौ बुंनाय सिगां मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला जे बयनिख्रुइबो जोबोद गोरलैसिन मोखासथ' लानांगौनि एबा गोसोआव लानांगौआ जाहैबाय बे बिगिनिं एबा जागायजेननाय प्लेनिंआ जेब्लाबो 1 एप्रिलनिफ्राय जागोन। 1 एप्रिल एबा 1 एप्रिलनिफ्राय जागायजेनगोन आरो जेब्लाना जोबहैगोन बियो जेब्लाबो गोसोआव ला 31 मार्च माने 31 मार्चआव बियो जोबहैगोन। बेखौ कुइसन खालामो जे 5 इयार्स प्लेनिंनि बिगिनिं मान्थआ मा, जागायजेननाय मान्थआ मा एबा डेटआ मा, बेखौबो सोङो। जेब्ला 1 एप्रिल जायो माने 1 एप्रिल जायो आरो जोबनाया मा होनदों 5 इयार्स प्लेनिंनि जोबनाय मार्च एबा जोबनाय मास एबा दान एबा मान्थआ मा बेखौबो सोंनाय जायो आरो एबा डेटखौबो सोंनो हागौ। अब्ला बेयो मा जागोन 31 मार्च 31 मार्च जानो हागौ। बेयो मा होनो 5 इयार्स प्लेनिं, 2nd इयार्स प्लेनिं, 3rd इयार प्लेनिं जानो हागौ। बेयो जिखि जाया मानो बे जागायजेननाया 1 एप्रिल आरो एन्डिंआ मा जागोन 31 मार्चआ बे जाहैगोन। दानिया फार्स्ट 5 इयार्स प्लेनिंआ जादोंमोन 1951 निफ्राय 1956 सिम। 5 इयार्स नालाय 51 निफ्राय प्लास खालामदो 5 इयार्स 56 जागोन। अब्ला 1 एप्रिल 1951 टु 31 मार्च 1956 बे जाहैबाय सेथि मा होनो फार्स्ट 5 इयार्स प्लेनिं। बिनिफ्राय सेकेन्डआव दङ, सेकेन्डआ 5 इयार्स जायाखै 2 इयार जादों। बेनिखायनो बाहाय मा दङ 5 इयार्स जादों। बेयाव मा जाफैगोन 1 एप्रिल 1956 निफ्राय 31 मार्च 1961 बेसिम जादों। बेनिफ्राय थार्डआव दङ, थार्ड 5 इयार्स प्लेनिंआव जाहैबाय बिगिनिं इन्डिंखौ बुंब्ला 1961 निफ्राय 1966 सिम। बेनिफ्राय फोर्थ 5 इयार्स प्लेनिं जानांगौमोन, 5 बोसोर जानांगौ। नाथाय फोर्थ बिथांखियाव प्लेनिंआव मा जाफैदों 3 इयारनि जाफैदों, माने 3 बोसोर एबा 3 इयारावनो बियो जोबफैदों। बेनिखायनो बाहाय मा जागोन 1966 टु 1969 3 इयारल' जादों बाहाय। बेनिफ्राय 69 निफ्राय 5 इयार्स प्लेनिं जाफिनदों। बे जाहैबाय माला गोलैहैबाय ब्रैथि 5 बोसोरारि हिसाबैबा ब्रैथि जाबाय। बेयाव जाफैदों 1969 टु 74 बेनिफ्राय बिनि नेक्स्ट 5 इयार्स प्लेनिंआ जाहैबाय 1974 टु 1978। बेनिफ्राय
5 years प्लेनिं जाथ'आखिसैलाय 2 years प्लेनिं जादों मोननै बोसोरल' जादों बे जाहैबाय 1978 to 1980 बेनि गेजेराव मोनसे कुइसनखौ बाहाय गोसोआव ला जे 5 years प्लेनिंआव इन्डियायाव माब्ला फार्स्ट टाइम सेकेन्ड इयार प्लेनिं जाफेरखो अब्ला बे जानो हागौ कुइसना 1978 to 1980 आरो दहायनिखौबो फार्स्टखौ गोसोआव ला फिन माब्ला थार्ड इयार प्लेनिंआ फार्स्ट टाइम माब्ला जाया बेखौ सोंनो हागौ 1966 to 69 बेखौबो गोसोआव ला बेनिफ्राय 5 years प्लेनिंआ जाहैबाय 1980 to 1985 बेनिफ्राय 7th 5 years प्लेनिं जादों 1985 to 1990 बेनिफ्राय नेक्स्ट सेकेन्ड इयार प्लेनिं माने नै बोसोरारि बिथांखि जाहैबाय बेयाव बोसोरनैल' जाहैलायबाय बेयाव माला जादों 1990 to 1992 बेसिम ओमफ्राय बिनिफ्राय 5 years प्लेनिं जाफैबाय 90 सिम सौहैबाय 5 yearsआ अब्ला बे 1992 निफ्राय 1997 बेनिफ्राय 9 जाहैबाय 1997 to 2002 बेनिफ्राय 10 5 years प्लेनिं 2002 निफ्राय 2007 ओमफ्राय 11 जाहैबाय 2007 to 2012 ओमफ्राय 12 जाहैबाय 2012 to 2017 बेनिफ्राय 13 5 years प्लेनिं फैगासिनो दङ बे जाहैबाय 2017 निफ्राय आथिखालसिम सोलिगासिनो दङ जोबथ'वाखै बेनिखायनो एन्डिंखौ बाहाय मोननाय नङा बिगिनिंआ जागोन 1 एप्रिल 2017 जागोन 2017 बेनिफ्राय जागायजेननानै दिनैसिम नाथाय जोबथ'वाखै बेनिखायनो बेखिनिया जाफैगोन अब्ला नोंथांमोननि सायाव बे गेजेरनिफ्राय माबा मोनसे कुइसना फैनो हागौ बेनिखायनो नोंथांमोनहा बेखौ गोसोआव लाथारनांगोन जे बबे इयाराव फार्स्ट टाइम थार्ड इयार प्लेनिं जाखो 5 years प्लेनिं जाखो आरो बबे इयाराव फार्स्ट टाइम सेकेन्ड इयार प्लेनिं जाखो बेखौ जों गोसोआव लानांगोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि सायाव मोजां मोनदों गाज्रि मोनदों कमेन्ट्सआव हर आरो लाइक खालामनानै दोन जाहाथे नोंथांमोननि लाइब्रेरियाव थायो बेखौ बार बुंदों आरो नोंथाङा गोदानबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल बटनखौ थुनानै हो जाहाथे नटिफिकेसना थांबाय थायो होननानै बुंदों लोगोफोर अब्ला गोजोन्थों